खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हरसेयावनो गं 11 गलाजों लोगोसे गंसे नखराव सिखावनि उदखार जुब जुब अखा हाबाय थानायनि खाबु लानानै फारियै गं 11 गलायाव सिखाव खावदों लोगोसे गंसे नखराव सिखाव खावदों गसाइगाव जादों बे जाथाया भावरागुरि आउटपोस्टनि मोखाङाव थानाय गं 11 गलाफोराव फारियै सिखावनि उदखार भावरागुरि आउटपोस्टनि मोखाङाव थानाय गलाफोराव सिखाव जानायखौ लानानै खुद्रिदों गलादारफोरजों लोगोसे खाथि खालानि सुबुंफोरा जायनाखि आउटपोस्टनि मोखाङावनो रैखाथि गैयाबा रैखाथिया बहा होननानै सोंथि खालामदों आरो पुलिसनि गोहैलोनि थाखायनो बेबायदि सिखाव खावनाय जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो सिखावनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों जुदि गोख्रों राहा लायाबा बाजाराव गोख्रों धरना होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों गलादारफोरा जायनाखि गं 11 गलायाव फारियै सिखाव खावनाय जाथाय जादों लोगोसे गंसे नखराव सिखाव खावनाय जाथाय जादों बेनिखायनो बे गेदेर सिखाव खावनायाव बबेबा गेंनि आखाय थानायनि सन्देह खालामदों बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै सिखावफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों गलादारफोरा मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहायाव मानसिखौ मैदेरनिफ्राय रैखाथि होनायाव ब्रिटिशनि हाग्रा बिफाना दि थारलाय फेलें जादों बेयो नुजाथिदों हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासे आइजोनि न'आवबो मैदेरनि उदखार बिटिआरनि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायाव मैदेरनि उदखार तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानि ओनसोल बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव समेश्वर ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 12 रिंगासो समाव समेश्वर ब्रह्मनि न'आव हाग्रानि मैदेरा फैदोंमोन बेनि उनाव समेश्वर ब्रह्मनि न'आव थानाय माइखौ जादोंमोन बेखौ थद मोननानै समेश्वर ब्रह्मआ मैदेरखौ होनो थाखाय बायदि सोदोब खालामदोंमोन उनाव हाग्रानि मैदेरा उल्थायै समेश्वर ब्रह्मनि सायावसो गाग्लोबदों समेश्वर ब्रह्मखौ बुथारखांनायनि उनाव फुख्रियाव गारनानै गालांदों बेनि उनावसो हाग्रा फारसे खारफिनलांदों हाग्रानि मैदेरा बे जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो हाग्रा बिफाननिफ्राय सम मथे नुजाथि फैनो हायैयाव गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरखौ लेंहरनायाव हाग्रा बिफानाव नांगौ बायदि गारि गैयिनि थाखायनो हाग्रा बिफाननि मावथिया नांगौ बायदि समाव सफैनो हायाखै जायनि थाखाय बांसिन खहा जादों आरो सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जुदि हाग्रा बिफाननिफ्राय सम मथे फैनो हानायमोनब्ला बेबायदि जानो हायामोनबो जानो हागौ होननानै बुंथियो बेनिखायनो बिटिआर सरकारा जाहाथे हाग्रा बिफाननि सायाव नोजोर होयो बा हाग्रा बिफाननो जाहाथे गारि होयो बेनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम खावलायो बिथांमोनहा ओजोंहाय बाक्सा जिल्लायावबो हाग्रानि मैदेरनि उदखार 22 नं कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गरुमारा गामिनि महिनी बर'नि न'आवबो हाग्रानि मैदेरनि उदखार हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा न'आव थानाय माइखौ जानायजों लोगोसे न' बांखौ सिफायनानै थांदों हाग्रा बिफाननो खौरां हरसेयावबो हाग्रा बिफाननिफ्राय रावबो नुजाथि फैयाखै होननानै फोरमायथिदों देग्लाय नोंथांनि भटआ सोरनाव ट्रेक्टर ना फामे बिबार ना नांगोल ना गुबुन सावगारियाव थांगोन बिसायख'थिया जेसेबांनो खाथियाव फैदों एसेबांनो गुदुं जादों बिटिसिनि राजखान्थि फोथाराव बिटिसिनि गोहोखौ आखायाव लानायनि थांखिजों जायगा जायगा जयनिं हाबाफारि बिजेपिआबो सोरखार दानायनि थांखिजों हारसिङै बिटिसि बिसायख'थियाव गेलेनो जानजि खाफ्रादों बेराफारसेथिं UPPL आरो BPFआबो नारा नाथार नाजादों गसाइगावनि 5 नं सराइबिल बियाबनि कमलनाथ क्लाबाव UPPLनि जयनिं हाबाफारि गोजोन जौगानाय आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव समानै नायनाय बे मोन्थोरजों UPPL दोलोआ आगान सुरदों थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआ हाबफैदों आरो बिथांमोनखौ दुंब्रुदै बरायदों UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा ओजोंहाय BPF दोलोआबो जयनिं हाबाफारि लादों MLA रबिराम नार्जारिनि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारि बानजायदों UPPL सोरखारनि समाव जेबो जौगानायनि खामानि जायाखै बेनिखायनो थांनाय 17 बोसोराव BPF सरकाराव जौगानाय जानायखौ गोसोखांफिननानै BPF दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों MLA रबिराम नार्जारिया आरो जायनाखि UPPL आरो BJP दोलोआ आलदा आलदायैसो बिटिसि बिसायख'थिखौ गेलेगोन बे बेलायाव UPPLनिया 2 बा 3नि बांसिन देरहानो हानाय नङा बेबायदि थासारियाव UPPLआ दा दं होननानैबो फोरमायथियो BPFनिफ्राय बेनि अनगायैबो BPF दोलोआ बिटिआरनि 5 जिल्लायाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 जानाय फरायसाफोरनो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बड' असमिया इंराजि गासै बिजोंनि फरायसाफोरनि थाखायनो बेयो इलिजिबल जागोन होननानै फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय गेदेर रेलगारि जाब्रथाय आरो खेबसेयैनो एखे रोखोमनि 2
रेलगारि जाब्रथाय रेलगारि जाब्रथायजों सास्नि सुबुंनि जिउ खहा जादों आरो सास्नि जिनि बांसिनानो जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनाय सा 44खौ उनाव देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों खेबसेयैनो मोननै रोखोमनि रेलगारिनि जाब्रथाय जादों रासियानि ब्रेन्स्क ओनसोल जाय इउक्रेननि सीमा बेयाव पेसेन्जार रेलगारिनि सायाव दालांआनो बायसिनदों जायजों ट्रेननि दाब्बाया आबुङै खहा जादों आरो गोबां दाब्बायानो रेल लामानिफ्राय गुबुनाव गोग्लैहैदों जायजों सास्निया जिउ खोमानो गोनां जादों सास्नि जिउ खोमानांनायनि मादाव ट्रेन सालायग्राबो दङ आरो बे जाथायाव सास्नि जिनि गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों बे एखे रोखोमनि जाथायानो माखासे घन्टानि उनाव आरोबाव कुर्स्क ओनसोल जाय इउक्रेननि सीमा बेयावबो जादों रेलगारिनि सायावनो दालांआ बायसिनदों आरो रेलगारिया लामायाव गोग्लैहैदों लोगोसेनो रेलनि दाबाफोराव अर जोंब्लावनायखौबो नुनो मोननाय जादों जायनाखि रेलगारिया पेसेन्जार रेलगारि नङामोन मालगारिसोमोन बेनिखायनो बेयाव गिख्रंथाव जाब्रथाय जादोंबाबो रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै जायनाखि एखे रोखोमनि जाथाय जादों बेनिखायनो उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो जाथायनि सायाव दा नायबिजिरनाया जागायजेनबाय खर'सा आसामनि सोरगिदिं जेरैबो दैबानानि थासारि गोबां जिल्लाफ्रावनो दैबानानि थासारि आरो दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै माखासे जिल्लाफ्राव फरायसालिफोरखौबो बन्द फोसावनो गोनां जादों थिग बेबायदिनो काछारनि डिस्ट्रिक्ट कमिशनाराबो काछार जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै रिपर्ट फोसावनायनि सायाव बिथा खालामनानैनो काछारनि डिस्ट्रिक्ट कमिशनारा दिनै आरो गाबोन काछार जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावदों फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्रा जाहाथे जेबो जेंना मोननो गोनां जाया बेनिखायनो काछार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड प्राइभेट आरो भेन्चार फरायसालिफोरखौ दिनै आरो गाबोन बन्द खालामनो थाखाय फोसावनो गोनां जादों जायनाखि काछार जिल्लायाव अखा हागासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो अखा हाबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय बेनिखायनो बेनि सायाव बिथा खालामनानै काछारनि डिस्ट्रिक्ट कमिशनारा बे थांखिखौ फोसावदों सिखाव दाखाथि जानायनि सिमा गैया फारसेथिं साइबार क्रिमिनेल्सफ्राबो बांनायनिफ्राय बांदों अनलाइननि गेजेरजोंनो नों आरो आं जों बायदि सरासनस्रा सुबुंफोरखौ बबे समाव आन्दायहोस्लाबो बेखौ नों आरो जों सरासनस्रा सुबुंफोरा हमस्लाबनोनो हाया थिग बेबायदिनो आसामनि सानै साइबार क्रिमिनेल्सआ पुडुचेरीनि सासे सुबुंनिफ्राय 54 लाख रां लुथिदों नंखाय पेन कार्ड नंखाय आधार कार्डनि गेजेरजों सासे सुबुंनिफ्राय 54 लाख रां लुथिदों बे जाथायखौ लानानै खावजानाय बा लुथिजानाय सुबुङा पुलिस थानायाव गसर होदोंमोन बे लेखायैनो पुडुचेरी पुलिसआ जोंनि आसामाव फैनानै आसाम पुलिसनि मददजों मरिगावनिफ्राय सानै साइबार क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामदों एरेस्ट खालामजानाय सानै साइबार क्रिमिनेल्सआ लाहरिघाट पुलिस थानानि सिङाव थानाय गारियाबारिनि आब्बास आली आरो गुबुन सासेया बुरागाव पुलिस थानानि सिङाव थानाय गारियागाव गामिनि हाजिबुर रहमान बिसोरखौ दा पुडुचेरी पुलिसआ आसाम पुलिसनि मददजों मरिगाव जिल्लानिफ्राय हमबाय गसाइगाव महकुमानि बाबु बिलाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय थावनि पाइपआव अर खामनाय जाथाय थावनि पाइपआ गावस्रानायनि जाहोनाव थाव गनायजों गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला अर खामनाय जाथाय जानायनि सिगां थावनि पाइप गावस्रानायखौ लानानै अइल कम्पानिनि अथरिटिनो खौरां हरखानाय जादोंमोन नाथाय अथरिटिनिफ्राय जेबो खौरां लाफैयाखै बा जेबो राहा लायाखै जायनि जाहोनाव थावनि पाइपआव रोहो रोहो अर जोंब्लावदों गोजौ जानथायसिमहालागै अरा गोसारनायखौ नुनो मोननाय जादों आरो गोसोम उखुन्दै खुग्लुंनायखौ नुनो मोननाय जादों फुंनि समावनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोनदों बाबुबिल एलपि फरायसालिनि साखाथियावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों जाथाय जानाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरनानै अर खोमोरग्रा बिफाना फैनानै उनाव अरखौ सामलायफैनो हादों रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन जायखिजाया मटरसाइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन
थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MNH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।